Rồi mas nge. Hai đâu đi hai đâu. Chung mà là chung mà. Để chung mà. Chung mà. So hello and welcome back to my YouTube channel. To logofer nongtangmonkho angni be godan monse video fin capsule boy khobor horbai logofer. To dini hai logofer haba jan thang nagide arna. Thaikhajar honnayaw. To sigaw nuwa bor bazaराव मोन arna dayo. Oमफ्राय मा जाखो गारगावआवसो मोनहैबाय मा होनो बिस्रा खारलांबाय नालाय to दायो जों थांनो ओंखारबाय नै. To गार' सिख्लाफोरबो नुगोन लोगोफोर दिनैनि दिनाव मा होनो गार' गामियावसो नालाय. तो नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय दा नै थांग्राफोरा नै जोंना भिडिअस नायगासिनो ओमफ्राय बैथिं बाजै दङ आरोना उनाव ओमफ्राय जोंहा नानिबो दङ ओमफ्राय लदाबारिनि बाजैनि बिफा थांगोन आरोना तो नायलांबाय थादो लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो Finally लोगोफोर हाबा थिलियाव मोनफैबाय आरोना माने गार' गामि मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हाबाया बिथिं दं नै बिथिंलाय एकदम गार' गामि गेजेराव आरोना लोगोफोर बुम बुम ना गार' सिख्लाफोर नुहांबाय लोगोफोर बारा मानसि गैथ'आ दायो सानसुना लोगोफोर सानसुखाय बारा मानसि गैथ'आ होनदो खारखावनायनि लाहार फाहार लाबाय आसोला दा दसे जिरायथ'बाय आरोना लोगोफोर दा दै लोंसै दै मोनबाय सिनायदों आंखो दा थांदो
Sini apa kanan sini begitu. ओंखाम जाग्रायाव थांगासिनो आरोना नै दुब्लि बारिथिंसो ओंखाम जाग्राया ओमफ्राय नै जोंना लाना होनलागासिनो बिबौजों बाम जानानै ओमफ्राय ओरैजाय गोलाव थाबायबोबाय आरोना लोगोफोर Nih mau apa ini? Nih जोंना दाबो जाखाङाखै आसोला जों ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय दा जोंनि एक्टरनि जों एक्टरा एकदम जालागासिनो ना जानो एकदम एक्साइटेड जाना दं मानसिया हैनि जागासिनो दौलागासिनो नै हारसिं जादों हाबबाय दा एरख'गासिनो वाव डेन्जार जाबाय माथो नोङो हाय ना बगायो हाय ना बग हाय तुमाला तुमा दे सुमा हो तुमा ayo wow bye bye lagi deh hai guys खुलुमबाय ले दे खुलुमबाय ले ya sih bina mah be ya Bawang apa ini? Terus tanan थांसै हौवा गोदानखौ हिनजाव गोदानखौ बरिया मोजां देखायलांसै आरोना लोगोफोर So finally आं हौवा गोदानखौ देखायनो होननानै लायसिगोन आरोना हिनजाव गोदानाबो बेनो जोंनि बिराद लोगो आरोना लोगो मोनदों ओमफ्राय लाबोनो हाबायमोनलाय ओमफ्राय नै फंबाय मादि मोनदों ओमफ्राय इथिंफ्राय मोनसे मोजां देखायना होनसै आरोना नै Thank you. जोंना आसोला हारसिंनो खारखावखायो नै र सौथुखौनो होनो सौथुखौ Denzer. Nó cái bum bum thế này nó cái. Này lại. So लोगोफोर फाइनाली मोनफैफिनबाय आरोना हाबानिफ्राय ओमफ्राय दिनैनि ब्लगा शर्ट ब्लगसोमोन नालाय जास्ट थांबाय जाबाय फैबाय ओमफ्राय बेखिनियानो आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरहरदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामहरदो लोगोफोर थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय